बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय जायो। दिनैनि समाव थाम्बनेइलाव नायना बुजिखाबाय जानो हागौ गाव गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा गासैबो खाहानिखौ बुजिलांगोन, आंनि गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। दिनैनि बे समाव आं राकेश ब्रह्मखौ आं खावलायहरो, जेरैबायदि जों ससियेल मिडिया नायबानो राकेश ब्रह्मआ बै समनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ जाहा बुंलाबायनाय, जाहा बखिलाबायनाय, बेबायदि माखासे आखुवा बर' हारिनि थाखाय मोजां लैखोन नङा। जायफोर बै समनि सिनियर जुनियर दैदेनगिरिफ्रा बर' हारिनि थाखाय बोराय बैसोआवबो दिनैसिमबो बर' हारिनि थाखाय माथो होदों, बेबायदि समाव जाय दैदेनगिरिफोरखौ देहानि थाखाय खबर लानांगौ ना रायनांगौ, जोंनि गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आङो खावलायो, जेरैबायदि राकेश ब्रह्मनि जाहा खोथा बुंलाबायनाया बर' हारिनि थाखाय मोजां लैखोन ना गाज्रि लैखोन, नैबेखौसो आङो गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आङो बयनावबो सोंस्लुयो। जोंनि बर' हारिनि माखासे राजखान्थि डायलगा सोरखौबा रायनो, सोरखौबा सुनो, सोरखौबा बुथारनो बे राजखान्थि हान्जानि डायलग नामा? नैबेखौसो आङो पलिटिकेलनि डायलगा माबायदि जानांगौ, सोरखौ बुनो, सोरखौबा सुनो, सोरखौबा हाथारनांगौ, गावनि दरमाजोंनो सोरखौबा रायनांगौ मानांगौ, बे राजखान्थि हान्जानि डायलग नामा? आं बर' हारिनि गेजेराव बेखौ सोङो। आङो राकेश ब्रह्मनि खाथियाव आं खावलायहरो, फुल पावार राकेश ब्रह्मआव दंबा, MCLA फोरनि बियो मेन एक्टरबा, नैबेखौसो आं खावलायो। सम जों नुयो जेब्ला ससियेल मिडियाफ्राव बिटिआरनि सिमाया गुफुर हालामनि सिमलगुरिसिम जागोन, नैबेखौसो आङो राकेश ब्रह्मनि सायाव आं खावलायो। सोरबा दैदेनगिरिफोरखौ रायनायनिफ्राय जानगाराव थानानै, सोरबा दैदेनगिरिफोरखौ जाहा खोथाजों जाहा बुंलाबायनायनिफ्राय जानगाराव थानानै नैबेखौसो आं खावलायो। आसामनि जेसेबां मिडिया दं, बर'फोरनि जेसेबां ससियेल मिडिया दं, गासैखौबो लोगोआव लांफानानै सिमलगुरि जायगायाव थानानै हेमन्त बिश्व शर्माखौ राय, मदिखौ राय, BJP सरकारखौ बखि, जेब्लासिम जों 24नि सिगां सिमलगुरिनि सिमाखौ जों बानायनो हाया, अब्लासिम जों BJP सरकारनि सायाव आन्दालन खालायगोन, हेमन्तखौ जोङो बखिगोन, मदिखौ जों बखिगोन। 24नि सिगां बिटिआरनि सिमाखौ सिमलगुरिसिम थि खालायना होनांगौ, बेखौ खावलाय आसामिस रावै दम दंबा। जाहा बर' रावै नों जाहा सोरखौबा दाननो, सोरखौबा सुनो, जाहा बुंलाबायनाय, बियो बर' हारिनि थाखाय मोजां लैखोन नङा। नैबेखौसो आं जोबथारनायाव बुङो, राकेश ब्रह्मआ इसिबां फुल पावार दंबा आसामिस रावजों आसामनि जेसेबां मिडिया दं बेखौ गुफुरनि बे सिमलगुरि ओनसोलाव लांफानानै आसामिस रावै बुं, हेमন্ত बिश्व शर्मा ছাৰক মই আজি আহ্বান জনাই বিটিআৰৰ সীমাটো শিমলুগুৰিলৈকে যেতিয়ালৈকে আমাৰ 24ৰ আগত বনাই নিদিয়ে, BJP চৰকাৰে যেতিয়ালৈকে আমাৰ বিটিআৰৰ সীমাটো শিমলুগুৰিলৈকে আমাক জুকি নিদিয়ে।